guys, welcome back to my YouTube channel Sangita Rani Brahma. जों दिनै थांगासिनो दङ तामुलपुराव एसे खामानि दङ ओमफ्राय फेनाबो हामा जादोंमोन जोंहा न'निया स' बेखौनो फाहामनो लांगासिनो दङ आरो ATM आवबो थांनो दङ आखायाव फैसा गैया स' फैसा दिहुननांगोन ATM आव होमबा नायबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ ATM आव मोनफैबाय ओमफ्राय बिनि उनाव ATM आव हाबनाय उनाव गम मोनबाय जे ATM आव फैसायानो गैया दिनै समबारमोन नालाय दानिया जोङो फैसा मोनैनि कारणे बे आर्मी केम्पआव थानाय ATM आव थांगासिनो दङ नायबाय थादों आंनि भिडिअखौ बे जाबाय तामुलपुर मटंगाफुरि पार्क बेयाव हाबफेरनो मोनाखै आङो जायबा तामुलपुराव फैखादोंबा तामुलपुरावनो थायो बिसोर मिथिखागौ बाट आं हाबफेरनो मोनाखै दिनैसिम मोनफैबाय जोङो बे आर्मी केम्पनि ATM आ बे गेटथिंनो हाबलांनांगौ नैबे गेटजों गिदिंना फैफिनबाय जोङो ATM आव हाबनो होआसै जोंखौ ATM आ मेसिना हामा जादों होननानै स' जों फैफिनबाय दानिया आं फैबाय पार्लाराव बे पार्लारनि नामा जाबाय आलारि बिउटि पार्लार बे गरायसर सकनि खाथियावनो दङ आं बेयावनो फैयो थ्रेडिं खालामनो फैदों आङो बहुद दिन थ्रेडिं खालामाखैमोन दिनैसो टाइम मोनदों खुला गैयामोन आंनाव 500ल' दङमोन बेनिफ्राय बेनियावबो खुस्रा गैयानो स' बियो आब'आ होनबाय जे उनाव मालाबा लोगो मोनबा होबाबो जागोन स' आङो थांनोसै आंनिया जाबाय मोमो होबो ना बेयावनो मटंगा सगावनो जोङो बे हटेलाव मम' जानो नेगासिनो दङ चिकेन मम' मोना बेहाय भेज मम'सो खिन्थु सुप होयो बाट कुमारिकाटायाव भेज मम'बाबो सुप होआ बेयाव सुप होयो स' जाना नायनोसै माबायदि बेनो जाबाय भेज मम' विथ सुप
तामुलपुरनि मम' आंनोल' होफैग्रोदों जोंहा सासे नेबाय दं बिनो दासो होफैदो स' सानैबो एखेलगे स्टार्ट खालामनोसै बे जाबाय जोंहानि सिलिं फेन हामा जादोंमोन बेखौनो फाहामना लाना फैदो मोननै दखानाव सोंहांबाय बिसोरो टाइम लागोन होननायखाय जोङो बेयावनो फैबाय बेनिफ्राय नायनोसै मा जायो চেঞ্জ কৰিব দিছিলে তাৰমানে এনেতো চেক কৰি দিছে দোকানীটো ঠিকে আছে বুলি बिसोरो हागौमोन फाहामनो बाट बिसोरनियाव गैयानो जि बुस्थुखौ जोंनि फेनाव हामा जादों बे बुस्थुआ बिसोरनियाव गैयानो स' लाफिनबाय बेखौनो गोदानखौनो बायनांसिगोन बायदि मोनबाय आङो एसे मैगं सबजि बाजार खालामबाय बेखौ खोन्थिनाय जायासै बाजार खालामखांनानै नैबे दावदै बयल जानोसै आलु सब दावदै बयल बेनि उनाव न'आव थांनानै देखायनोसै आङो मा मैगं बायहैखो न' मोनफैना एसे जिरायना खोन्थिनोसै आङो मा लाबोखो नैबे पियासखौ खोन्थिबाय बे जाबाय थास' आसु थास' होनो बेखौ दखानिया होनदों मानानो बे थास'आ आरो मा लाबोदों जोंहा राङालाव लाबोदो गथा नागिरदोंमोन मोनासै माने दोङोमोन बिराद गिदिरमोन स' बेबायदि हाखावनाय सिथानि लाबोबाय ओमफ्राय खुमब्रा फिसा टिक्लुक्लु मोनसे लाबोदों बिनि उनाव लाबोबाय फालौ जि दाम जादों 60-70 रुपिस फवासेयावनो एसे खम लाबोबाय बे जाबाय भिन्दिनि दामखौनो बावगारबाय आङो आरो नैबे खासिथारानो ना खासि धनियानो बे 10 थाखानि मुथा बेखौ मोजां मोनसै आङो मैगंफोराव होना जानो आरो बाथोन देनोबो गोथावथार जायो बाथोनबाबो बिनिफ्राय नै गोदान सबजि बे जाबाय लाइ बे बोथोराव गोदान ओंखारनाय मुलि होनाय जों मुलि होबाबो जानोसै बेनि उनाव आरो बेयाव मुलाबो दोङो बेयावनो ज' हरफादों मुला आरो लाइ आरो मोनबो गैलिया आलुबो लाबोदों बुंनो बावदो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मारै मोनखो प्लिज कमेन्ट खालाम ओमफ्राय मोजां नुदोंबा लाइक खालाम बेनि लोगोआव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुना अल खालाम स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय